भिलेज डेभेलपमेन्ट कमिटिनि गासैबो सोद्रोमा बिथांमोननिसिम हामलायनायखौ जासिदों। आंखौहाय बिथांमोना सासे गेस्ट एबा स्पिकार हिसाबै आंखौ लिंहरनायनि थाखाय बेवहाय बेयो फार्स्ट टाइम जानांगौ बिथांमोननि मोनसे इनिशिएटिभ आरो आं बहुत मोजां मोनदों मानोना बुङोबा जोंनि गामिफ्रा दासिमबो बहुत टाउनफोरनिफ्राय बा इनफरमेसनफोरनिफ्राय बहुत गोजानाव दङ दाबो। दा बेनिखायनो बेफोरबायदि एवेयारनेसखौ लानांगौ आरो बेफोरबायदि काउन्सिलिंफोरखौ होनांगौ। दा आङो फर्चुनेट आं फार्स्ट टाइमै बेयावहाय फैबाय बिथांमोननि गामियावहाय आरो जोङो माखासे आयदाफोरखौ लानानै सावरायदोंमोन। बे जाबाय जों माबोरै जोङो मोजां केरियारखौहाय सायख'नानै जोङो केरियारखौ दाफुंनो हायो बेनि सायावहाय स्ट्रिम वाइसखौ लानानै आं एसे बुजायग्रोदों बेनो आरो दासिमावबो NEP आथ' दासो इउनिभारसिटि आरो कलेजफ्रावहाय इमप्लिमेन्ट जादों खिन्थु NEP दाबो स्कुल लेभेलाव जों जायाखै जानो थांगासिनो दं। आसामा इमप्लिमेन्ट खालामगोन होनदों थाबैनो। दा बेनिखायनो जों दासिमबो बे स्ट्रिम गोदोनि ट्रेडिसनेल आइडियानो दङ। दा बेनिखायनो बेवहाय आर्ट्स आरो साइन्स आरो कमार्स बे स्ट्रिमाइजेसन दासिमबो दङ। बेनिखायनो आर्ट्सनि थाखायबो गोबां केरियारफोर दङ जेरैहाय जोंना सिभिल सार्भिस दंखायो ल' दङ। बेनि बागै जों एसे सावरायदोंमोन डिजाइनिं मेनेजमेन्ट हस्पिटेलिटि डिफेन्सआव दा गोबां बेफोरबायदि दङ आरो जों कनफिउस जानो नाङा। जों बांसिन जोङो जोंनि स्कुलिं जोबनाय लोगो लोगो जों जेब्ला कलेजाव थाङो बे समावहाय जों साबजेक्ट बेस जालाङो आरो जोंनो कलेजफ्राबो दासिमबो माखासे ट्रेडिसनेल साबजेक्टसफोरखौनो अफार खालामगासिनो दङ। दा बेनिखायनो आं स्टुडेन्टफोरखौ खावलायगोन जायफ्रा नोंथांमोननि नायगिरिफोर बिथांमोना आप टु डेट जानांगोन आरो माखासे गोबां फर एग्जाम्पल गुवाहाटी इउनिभारसिटियाव आं सासे PhD रिसार्च स्कलार थ' जोङो बेवहाय गुवाहाटी इउनिभारसिटियावहाय 40+ डिपार्टमेन्टस दङ साइन्स आरो आर्ट्स। दा NEP खौ इमप्लिमेन्ट खालामनाय लोगो लोगो बेवहाय गासैबो माबाखौनो कर्सफोरखौ लानो हासै दायो आरो दा बेबायदिनो आर्ट्सआव फरायनायफ्रा आर्ट्सनि गोबां माबा दङ केरियार अपसन्सफोर दङ। बेखौ खिन्थु एसे रिसार्च खालामनांगोन आरो स्टुडेन्टफ्राबो आरो पेरेन्टसफ्राबो एवेयारनेस जानाया मोजां। आरो साइन्सआवथ' गोबां अपसन्स दङ आरो कमार्सआवबो आरो जों जेब्लानो जोङो कर्सफोरखौ चुज खालामो अब्लानो जोङो रिसार्चबो खालामफायोबा मोजां। रिसार्च माने जोङो मा केरियारखौ गावखौहाय मा बै केरियारावहाय सुट मोनो बेखौ नायनानै थांनाया मोजां आं बेखौ सानो। सरासनस्रायै नायोबा गोनां दा खिन्थु मेन जिनिसा ओरैबायदिबो जोङो जुदि पासयनेट थायोबा जोङो आवगायनाय नङा। दा आंबो सासे बेबायदिनो एग्जाम्पोल आंनो माखासे गोबां लोगोफोर दं। दायो जोङो जुदि गभर्नमेन्ट कलेजेसफ्राव गभर्नमेन्ट प्रभिन्सियेलाइज कलेजेसफ्राव प्रभिन्सियेलाइज स्कुल्सफ्राव जों फरायोबा बेयार मिनिमाम जोङो होनांगौ जायो। दा ओरैबायदि जाबाय माखासे स्ट्रिक्ट इउनिभारसिटिसफ्राबो सिगांहाय 75%खौहाय लुबैयोमोन एटेन्डेन्सखौ। दा बेवहाय बिसोरो बहुत खमायना होबाय आरो दा बेनिखायनो एसे गाव जुदि सेल्फ आर्न खालामनानै फरायनो हानायबो जानांगोन। खिन्थु बेयो माब्लाबा इमप्रेक्टिकेल मोनो आरो जोंनि गथ'फ्रा मानो होनना बुङोबा जोंना केरियार अपसन्स बेफोरबायदि जेनेबा जोंनाव केफेटेरियाफोर गैया माबा मावनानै सोलिनो हानायबो गैया। दा थेवबो आं हास्थायगोन स्टुडेन्टफ्रा गोबां स्कलारशिपफोर दङ जायफ्रा गभर्नमेन्टआ होयो मेरिटफोरनो मालाबा ST-फोरनो मालाबा बेबायदिनो गावजों गाव सहाय खालामनाय बेफोर जिनिसखौबो आङो लुबैदों आरो दा बेखायनो आं सानो जोङो थाखा फैसाया अफकर्स जोंनावहाय हिन्दार खालामो जोंखौहाय एसे डिस्टार्ब खालामो आरो होथेनाय बायदि खालामो। खिन्थु जोङो गोसोखौ बायालासिनो खस्थ' खालामनानै गोबां कनसिडारबो खालामखायो स्कुल कलेजफ्राबो बेबायदिनो थांनाया मोजां सानो आरो